हामबाय मायाफोर चिनी और तिनी चिनी शिक्षक दिवस पांडाव फाइ मानजक फाइका चिनी ऑनरेबल EM एडीसी हापांगनि हेल्थ दप्तरनि चारिफां आदं चिनी सार कमल कलै और मानजक फाइका चिनी Ampi साबजुनालनि चिनी ऑनरेबल चेयरपर्सन चिनी देबसादन जमातिया तै मानजक फाइका चिनी रो ILC कमिटी नि चेयरपर्सन चिनी ऑनरेबल बरमगना बबी जयरिया जे केप्लाय थांमानि आं आपनो मानजुय सानाय 60 जेटा 60तम जे दिनैनि शिक्षक दिवस तामनि बागै जों पालाय अब जों पहिला सिनानि दरकार तांगै हिंगे मदर्स डे हिनमा हाय गांधी जयंती दिवस हिनमा हाय गाइसा देशो टीचर्स रंनो बरम दिवय स्पेशली भावे शिक्षक रंनो बरम रिमानि बिसिंतै टीचर्स डे पालायलाय दं सिन्स 1962 तामनि बागै हिमाले चिनी भारतनि इतिहास जे जराव भारत स्वाधीन थांगा स्वाधीन मान यागुलो जों साइमान काजे भारतनि इंडियानि उप राष्ट्रपति जेटा वाइस प्रेसिडेंट नो फर्स्ट उप राष्ट्रपति इंखा चिनी खरकसा शिक्षक who was a teacher bo खरकसा शिक्षक तंगमानि शिक्षक नि bo tini kaisa desh ni bo second bufangka bufa खरकसा तंगो aboni pore bo second bufangka it means खरकसा शिक्षक bo tini kaisa desh ni उपराष्ट्रपति इंगमानो हंगाय चिनी सर्वपल्ली राधा कृष्णन बखरसे जदि उपराष्ट्रपति इंगमानके चिनी और कचारो जे दंनाय और जे शिक्षक दंनाय रंनि बिसिंगो बाहायनो केबुना केबु खरकसा एटलिस्ट त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री जराला इंगमानो अकक साक्षरा नायो जितापुर बुकुर 5 तारिख सेप्टेम्बर अबंका हिस्टोरिकल डे बट खरकसा टीचर आसाइमानिया खरकसा शिक्षक आसाइमानिया थैमानिया बा स्कूल संस्था खुलगै दिनैनो फार्स्ट पहिला आं शिक्षा प्रदान खायगा अमहाया अबंका काइसा हिस्टोरिकल मेमोरियल डे अबनि बागैनो जे खरकसा शिक्षक उपराष्ट्रपति उपराष्ट्रपति मानी यागुलो फर्स्ट कुनी ऑफिशियल जॉइनिंग रिमानी साल ई सालो बुनी जे छात्र तंगनायरो बुनी जे स्टूडेंट्स तंगनायरो बरो काइसा ऐतिहासिक साल नै बनो पालायना बागै साइटमानि बिसिंतै दिनै असालनो पालायजांनायनि जेंगो यागुलो बिसिब्रुम ब्रुम नबनो काइसे ऐतिहासिक साल पालायनानै ओंथुं हिनै चिनी इंडिया गवर्नमेंट बनो रिकगनाइज खायो टीचर्स डे हयतोबा शिक्षक दिवस नै असालनो कैलेंडारो हलिडे खालायो पालायजागै दं काजे दिनै शुधु चिनी राधा कृष्णन स्वर्गीय उप राष्ट्रपति तंनाय बुनि कक्सिमिया अमाके गोबां मा शिक्षक चिनी गोचारो
ঐতিহাসিক সামনা হनै লড়াই খাই दङ अ लड़ाई नुगै दङ दाल बिदाल निउस जों नुगै दङ खरसा शिक्षक ब स्कुलाव थाङै फोरोंगौ हस्टेलाव थाङै फोरोंगौ नगबनि निजेनि बोसाबतिनोबो फोरोंगौ अमायके हार्ड वर्क खायै दासिङो चिनि गोचारो खरकसा चिनि अ आइएस सार्कलनि शिक्षक बजे स्ट्रगल खायमानि बनि इतिहास में बसाई खनारि सो अहायके सारा भारतवर्षनो स्ट्रगल खायतो किन्तु से स्ट्रगल खायमानि आबोनि कि कायसा बोतलनि सिमी ताई कायसा बोतल तैसा गांकेला बोतल खालिं थाङो बाट एडुकेशन बकुन दिन खालिंगिया बनि खालिंनानै जागा सिक्रै बाट खालिनो सबुंनानै जागा थाङो काजे अ शिक्षक दिवस नि उपलक्षे जतन आं कैसा ओइमुं नारनाय जे इतिहास नामतै दिनै चिनि उप राष्ट्रपति इतिहास नामतै आगामी दिनो चिनि अ अम्पि आमचाइनि चिनि एडिसि हापां बाय तुइदुलजाक एडुकेशन दप्तर अरनि जे शिक्षक दंनाय रग बहायनो कायसे इतिहास नामनाय हनै आं आश्वास खायो आनि বিশ্বাস दङ एवं जे खाली बुतलुं तमनि जागाव जे खालिं तम जागाव निजे जेमन कुपलुं तमतै ओ खाली जागानो सपना बागै चाइ तंनाय अमसक आश्वास ताई বিশ্বাস नि बिसिंतै दिनैनि अ 60तम शिक्षक दिवस नि सालाव किसिसे कक सामानि बिसिंतै आनि ककनो अरनो मथाक सिनाय जतननो खुलुमबायका जतननो हामबाय हाय जतननो शिक्षक दिवस नि उपलक्षे लामसो हामबाय।